खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो बे भिडिअ'आव आसाम पर्टेल एबा डिस्ट्रिक्टनि साइडआव थांनानै जोङो माबोरैहाय जोङो इउजार आइडिखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लायो बेखौ जोङो सोलोंगोन। जोङो फ्रियावनो इउजार आइडिखौ बोरैहाय जोङो क्रिएट खालामगोन। क्रिएट खालामखांनायनि उनावहाय जोङो लगइन खालामनानै जोङो डिस्ट्रिक्टनि माखासे गोनां सार्भिसफोर 48 एबा 50थासो सार्भिसेसफोरखौ जोङोहाय माबोरै इउज खालामनो हागोन बेखौ जों सोलोंगोन। बेयाव जोङो इनकाम सार्टिफिकेट एप्लाइ खालामनो हागोन, कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनो हागोन, पिआरसि, बार्थ सार्टिफिकेट, डेथ सार्टिफिकेट, ओमफ्राय सार्टिफाइड कपि, बिदिनो पारमिसन बायदि बायदि जोङो माखासे गोबां 50थासो जोङो सार्भिसेस मोनगोन। बेखौ जोङो बोरैहाय गावनि मबाइल एबा कम्पिउटारफोरनि गेजेरजों जोङो फ्रियावनो आइडि बानायनानै जोङो बोरै एप्लाइ खालामनो हागोन बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप सोलोंगोन। गिबियाव जोङो बोरैहाय बे डिस्ट्रिक्टनि साइडआव जोङो बोरैहाय इउजार आइडिखौ बानायनानै लागोन जोङो बेखौ सोलोंगोन। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायनोसै। डिस्ट्रिक्टनि साइडआव थांनानै एकाउन्ट खुलिनो थाखाय जोङो एबा रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो थाखाय जोङो गुगोलाव डिस्ट्रिक्ट लिरनांगोन। बेयाव जोङो डिस्ट्रिक्ट लिरखांनायनि उनावहाय बेबायदि फैगोन। बेबायदि फैनायनि उनावहाय जोंहा नैबे हम गभार्नमेन्ट अफ आसाम इन्डिया होननाय बेयाव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। अब्ला फैदो जों क्लिक खालामसै। बेयाव बेबायदि क्लिक खालामदो। बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। दाना बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनावहाय जोङो नैबेयाव मा होनदों प्लिज क्रिएट एकाउन्ट इन स्टेट पर्टेल फर डिस्ट्रिक्ट स्टुडेन्ट रेजिस्ट्रेसन होननाय बेयाव सेरनानै जोङो आइडि खालामनानै लाग्रोनांगोन। आइडि खालामखांनायनि उनावहायसो जोङो गोबां रोखोमनि सार्भिसखौ जोङो बेनि सिङाव इउज खालामनानै जों लानो हागोन आरो बेयाव जेरै दङ बे नै गभार्नमेन्ट सार्भिस बेयाव जों थांनानै इउज खालामनो हागोन। ओमफ्राय माखासे फर्म जोङो डाउनलड खालामनो हागोन। ओमफ्राय डाउनलड फर्म ओमफ्राय लिस्ट अफ अनलाइन सार्भिस बेफोरखौ नायनो हागोन। दा जोंना गिबि खामानिया जाबाय जों नैबेयाव एकाउन्टखौ क्रिएट खालामनानै लाग्रोनांगोन आरोखि। एकाउन्ट क्रिएट खालामखांनायनि उनावहायसो जोङो सार्भिसफोरखौ इउज खालामनो हागोन न'निफ्रायनो। अब्लाबो जोङो आइडिखौ इउज खालामनानै लानोसै। एबा जोङो नैबे प्लिज क्रिएट एकाउन्ट इन स्टेट पर्टेल फर डिस्ट्रिक्ट स्टुडेन्ट रेजिस्ट्रेसन होननाय बेयाव जोङो क्लिक खालामदो। उनावहाय बेबायदि फैगोन। बेबायदि फैखांनायनि उनावहाय जों नैबेयाव मा क्रिएट एकाउन्ट बेयाव जोङो मा सेरनानै जोङो एकाउन्टखौ बानायनोसै। फैदो बेयाव क्रिएट एकाउन्टआव सेरदो। उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैबाय। दा जोङो बेयाव मा फिलआप खालामनांसिगोन बेखौ मा फार्स्ट नेम ओमफ्राय मिडिल नेम लास्ट नेम ओमफ्राय स्क्रिन नेम होनांगोन। जायखिजाया नों मा होयो बिनि उनाव इमेल एड्रेस बेखौ नांथारगोन। बिनि उनाव नोंनि बार्थडे ओमफ्राय मबाइल नाम्बार बिसोर मासट इम्परटेन्ट बेफोरखौ होजोबनानै जोङो होखांनायनि उनाव नैबे केपचाखौ बेयाव फिलआप खालामगोन। बिनि उनावहाय सेभ खालामनानै जों नेक्स्ट प्रसेसआव थांगोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायनोसै। अब्ला आङो बेखौ फिलआप खालामलांसै। जेन्डारखौ सायख'दो। जेन्डार फिमेल। बार्थडे होदो। बार्थडे नभेम्बर 1 तारिख 19 जेनेबा नोंनि बार्थडेखौ होदो बेयाव। फैबाय। उनाव मबाइल नाम्बार मास्ट इम्परटेन्ट मबाइल नाम्बारखौ होनांगोन। उनाव नैबे केपचाखौ बेयाव बुदो। बेबायदि फिलआप खालामखांनायनि उनाव जोंहा नैबे सेभ बटनाव होबानो जाबाय। सेभ बटनाव होदो। जाबाय। जाखांनायनि उनावहाय जोङो बेबायदि फैबाय। दा बेखौ जोङो साइन इन खालामनांसिगोन। बिनि उनावहाय नैबे स्क्रिनाव मोनसे पासवार्ड देखायदों। बे पासवार्डखौ बेयाव बुनांगोन।
ओमफ्राय लगिन खालामनांगोन बिनि उनावहाय बेखौ बुवाबा जोंहा जोंनि इमेल एड्रेस होनायाव मोनसे पासवार्ड फैबाय बे पासवार्डखौ लानानै जों बेयाव एन्टार खालामनांगोन आरो अब्ला फैदो जोङो एन्टार खालामसै बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन दा बेयाव जोङो मा निउ पासवार्ड क्रिएट खालामनानै लानांगौ अब्ला फैदो जोङो निउ पासवार्डखौ बेयाव क्रिएट खालामनानै लानोसै होमब्ला आङो बेखौ लानोसै अब्ला बिदि खालामखांनानै बे सेभ बटनाव होनानै जोङो सेभ खालामसै अब्ला बेबायदि फैगोन बेबायदि फैखांनायनि उनावहाय बेयाव पासवार्ड रिमाइन्डारनि मोनसे माबा होनाय दं कुइसन बेखौ जायखिया नों मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय व्हाट इज इउर फादार मिडिल नेम जायखिया होबानो जाबाय बेयाव ओमफ्राय आं राम होबाय बिनि उनावहाय बेखौ सेभ खालामदो सेभ उनावहाय जोंना एकाउन्टआ फ्राय जासिगोनानो दा बेयाव जोङो मा खालामबावनांगोन लास्ट स्टेप नैबेयाव क्लिक हियार फर इ डिस्ट्रिक्ट सार्भिस रेजिस्ट्रेसन बेयाव जोङो सेरनानै नायबावनांसिगोन जोङो सेरबाय सेरखांनायनि उनाव बेबायदि फैबाय जों बेखौ दा फिलआप खालामबावनांसिगोन बेखौ फैदो जोङो बेखौ फारि फारि फिलआप खालामलांसै फार्स्टआव जों मा फिलआप खालामनांगोन बेयाव नोंनि नेम एड्रेस ओमफ्राय स्टेट ओमफ्राय डिस्ट्रिक्ट पिन नं बेखौ होनांगोन बेजों लोगोसे बेयाव दंबावो जोंना मा आधार नाम्बार आरो पेन नाम्बार ओमफ्राय भटार आइडि उनावहाय मबाइल नाम्बार बेखौ होदो होखांनायनि उनावहाय जोङो मा नैबे वान टाइम पासवार्ड फैगोन मबाइलाव बेयाव बुनांगोन बिनि उनावहाय केपसाखौ बुनगोन बिनि उनाव जोङो रेजिस्टार खालामनानै लानो हासिगोन आरोखि अब्ला फैदो जों बेखौबो फारि फारि नायलांसै आरो खालामलांसै दा जोङो बेबायदि फिलआप खालामनानै लाबाय जोङो नेमखौ फिलआप खालामनानै लाबाय ओमफ्राय एड्रेसखौबो फिलआप खालामनानै लाबाय बिनि उनाव स्टेटखौ फिलआप खालामबाय डिस्ट्रिक्ट नाम पिन नाम्बार आधार नाम्बार होबाय आधार नाम्बार गैयाबा नोङो पेन नाम्बारबो होनो हायो नङाबा भटार आइडि नाम्बारबो होनो हायो जों आधार कार्ड नाम्बार होबाय बिनि उनाव नैबे मबाइल नाम्बारा इम्परटेन्टथार मानो होनबा बेयाव जोंहा कड नाम्बार फैगोन मबाइल नाम्बारखौ होबाय बिनि उनावहाय बेयाव लिरनाय दं ए वान टाइम पासवार्ड विल बी सेन्ड टु द एबभ मबाइल नाम्बार अन क्लिक अफ जेनेरेट अटिपि बिल' होमबा जोङो अटिपि बिहरनो थाखाय नैबे जेनेरेल अटिपि आव थुनांसिगोन होमबा जोङो थुना होनोसै थुखांनायनि उनावहाय बेबायदि फैबाय नै एन अटिपि इज साक्सेसफुलि सेन्ड टु इउर मबाइल नाम्बार एन्ड इज भेलिड टिल द नेक्स्ट 10 मिनिटनि थाखाय भेलिड बियो नैबेयाव जों बुनानै होनांसिगोन अब्ला जोङो बुनानै होनोसै मबाइल नाम्बाराव फैनायखौ कडखौ जों वान टाइम पासवार्डखौ बुनानै लाबाय बिनि उनावहाय नैबे गाहायनि केपसाखौबो फिलआप खालामबाय बिनि उनाव नैबे रेजिस्टाराव जों थुना होनांसिगोन अब्ला थुबाय बिनि उनावहाय बेबायदि फैबाय बेयाव मा होनगोन इउर एकाउन्ट इज साक्सेसफुलि रेजिस्टार टु इ डिस्ट्रिक्ट सार्भिस होनबा जों साक्सेसफुल रेजिस्टार खालामनाय जाबाय दा जों बेयाव मा खालामनांगौ क्लस दिस टेब नाउ एन्ड गेट टु बेक बेखौ क्लस खालामनानै जों नैबेयाव होफिनदो ओमफ्राय बिनि उनावहाय टु साबमिट इ डिस्ट्रिक्ट फर्म बेखौ जोङो साबमिट खालामनो थाखाय जोङो मा खालामनांसिगोन क्लस दिस टेब नाउ एन्ड गेट बेक टु बे नैबेयाव सेरना होनांसिगोन जोङो होमबा जों बेयाव सेरनोसै सेरखांनायनि उनावहाय बेबायदि आচ্ছা बेबायदि इन्टारफेस फैबाय अब्ला जोंनि आइडि खुलिनाया साक्सेसफुलि जाबाय दा जोङो खनसे लगइन खालामनानै नायनोसै लगइन खालामनानै नायखांनायनि उनाव जोङो गासै 48 एबा 50थासो जोङो अनलाइन सार्भिसेस मोनगोन बे सार्भिसेसफोरखौ जोङो दा गावनि मबाइल एबा लेपटपनि गेजेरजों जोङो बेखौ इउज खालामनो हासिगोन आरोखि अब्ला फैदो जोङो खनसे लगइन खालामनानै नायनोसै जोंनि आइडिखौ मा जों बेयाव जोङो इ डिस्ट्रिक्ट लिरदो इ डिस्ट्रिक्ट लिरबाय बेबायदि इन्टारफेस फैबाय जों नैबे सेकेन्ड हम गभर्नमेन्ट अफ आसाम इन्डिया बेयाव होदो होखांनायनि उनावहाय बेबायदि फैबाय नालाय जोङो दा जोंनि क्रिएट जानाय आइडिखौ लानानै जों नैबे इ गभर्नमेन्ट सार्भिसेस बेयाव जोङो लगइन खालामनानै नायनोसै होमबा बेयाव जों खनसे क्लिक होदो बिनि उनावहाय बेयाव फैबाय नोङा इमेल एड्रेस बेयाव इमेल एड्रेस नों क्रिएट खालामना लानाय इमेल एड्रेस आरो लोगोसे बेयाव इउजार नेम नङाबा स्क्रिन नेम बेखौ होनानै जों लगइन खालामनांसिगोन आरोखि बेयाव माबायदि जोङो खनसे लगइन खालामनानै नायनोसै जोङो इमेल एड्रेस आरो स्क्रिन नेमखौ बुबाय बिनि उनाव जोङो लगइनाव सेरदो लगइनाव सेरखांनायनि उनावहाय जोंनाव फर्मा गेवनानै फैसिगोन
बेबायदि फैबाय आरोखि बेनिफ्राय जों दा अनलाइन गोबां सार्भिसेसखौनो जोङो लानो हासिगोन बेयाव नैबे साइडआव दङ साइडआव जोंना नै A to Z लिरनाय दंखायो बेयाव माखासे डिपार्टमेन्टफोरनि नाम जेरै नै एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म एन्ड ट्रेनिं डिपार्टमेन्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि डिस्ट्रिक्ट एडुकेसन डिपार्टमेन्ट बायदि बायदि दा बेयाव जोङो एप्लाइ खालामनो हाजोबसिगोन आरोखि जेरैहाय जोङो बार्थ सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट जेरै इनकाम सार्टिफिकेट PRC डमिसिल गोबां सार्भिसेसफोर दं बेयाव नै गोबां सार्भिसेसफोर दङ बेफोरखौ जोङो एप्लाइ खालामजोबनो हासिगोन नै ड्राइभिं टेस्ट बायदि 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 बेयाव गोबां सार्भिसफोर दङ बेखौ जोङो दा जोंनि मबाइलजोंनो नङाबा जोंनि लेपटपनि गेजेरजोंनो जोङो एप्लाइ खालामनो हासिगोन आरोखि बेयाव इनकाम सार्टिफिकेट आरो गोदाय इनकाम सार्टिफिकेट एप्लाइ खालामबा जोंहा बेयाव बासिबाय इनकाम सार्टिफिकेटआव ओरै सेरबाय बेनिफ्राय नैबे ग'आव सेरदो बेनि उनावहाय नैबे एप्लाइ अनलाइनाव सेरदो बेनि उनावहाय नैबे साबमिट फर्म होदो साबमिट फर्म होखांनायनि उनाव बेबायदि फर्म ओंखारबाय बेबायदि फर्म ओंखारखांनायनि उनावहाय जोङो बेखौ फिलआप खालामनानै जोङो एप्लाइ खालामनो हासिगोन आरोखि बेबायदिनो गोबां जोङो 50 सार्भिसेसखौ जोङो बे डिस्ट्रिक्टनि गेजेरजों जोङो एप्लाइ खालामनो हागोन अब्ला नोंथांमोनाबो दासिमावबो जुदि ID बानायनानै लायाखैबा डिस्ट्रिक्टआव बानायनानै लानो हागोन आं दा फोरोंनाय बायदि प्रसेसजों थांनानै अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय एसेनोसै गोजोन्थों